सनामोन दिनै आरो खेबसे नुजाफैबावनाय जाबाय नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाङा आं सम दिरुननानैबाबो सम मोननायावनो लाबोबावनोसै होननानै लाबोबाय आरोना लोक्षिमोन मोजांबाबो गाज्रिबाबो जाब जुब दसे सम लानानै फैलायबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय लोक्षिमोन जे कमेन्ट खालाम मोजां मोनो कमेन्ट खालाम आरो लाइकखौ होनो दाबावदै दे अब्ला लोक्षिमोन दसे सम नायलांदो आरो दा खोन्थाहरबानो जाबाय बोरै नांदों मोजां जाबाबो जायाबाबो आरोना लोक्षिमोन नायनायनि थाखाय थेंक इउ थाबाय बयनिसिमबो फाइनालि फैसा प्रब्लेम फैसा थाखानि फन फैबाय थानाय टेनसन बेफोरनिफ्राय एसे जानगाराव दंसै दे आङो दायो एकदम बाजोब्बायमोन आङो आरोथ' थैहां अबस्थासो जाबाय दंमोन दे आइम सरि आबामे नाथाय मा खालामनो नोमाया दा थाखुमाथ'नानै दङ एसे नङाबा जायनिफ्राय थाखा लादों बिसोर आंखौ नागारखानाय नङा आरो बाबामेया नोंबो सेंग्रा देरखाबाय जुरि दंखायोना सोरां दङ आरो पुरा फेमिलियानो दंजोबखायो अब्ला मानि टेनसन दसे बिदिनो थाथ'नांसिगोन आगो आल्लासो देनाय फैसा लाबाबो टेनसन फैसा गैयाबाबो टेनसन फैसानि थाखायनो मा दे आरो मा बान्थि नुबावनांगोन आङो गाज्रि दिन आयौ बिहामजो नै जुरि बिहामजो हनै गोसोखांबाय थानाया फैबायानो मा बिहामजो फैबाय आयौ हा दासो सफैबाय बिहामजो नोङो बेखौनो रायखांबायसो थादोंमोन ओमफ्राय जामाइजोआलाय आबायालाय ओमफ्राय लायनो थांबाय दा बिहामजो मानसियालाय गावालाय बहाथो मा आफा नोंसोर बिदिबा मिन्थिया मा जादों मा मादों न'खराव मा जानो बिहामजो नोंथ' न'आवसो दंहैयोमोन ना आबैयाबो दहाय सानाव दसे फैबाय ब्लद थांबाय आंलाय सानदों नोंखौ न'आव होजों दोननानै माबा बेस्थ' खामानियाव थांदोंदां नोंनि नोंसालानि थाखायनो आफा आं दिनै बेफोरबायदि मुसिबतआव थांदों मिन्थिगौ नोङो मा जादों बिहामजो मा बिदिबा न'आव फैनानै साना जेबो खिन्थाखै नोंसोरनो आंखौ बियो थानायावसो थांनो जेलावसो थांनो हगार हरबावबायमोन मानसिया लोगो हमबो थाङाखै खेबसेबो मा जादों बिहामजो मा जादों थानायाव जेलाव माथो जालायखो बिहामजो सोरां मा बुंदों बिहामजोआलाय मोनथियाथ' जुरि र'लाय आफा बेफोरबायदि आं माब्लाबाबो सानखौ सानाखैमोन दे एसेबां गोसा बिदि बेना आंखौनो फोथैथाराखै बे एसेबो नोंसावलाया दिनै माबा मोनसे खैफोदाव सोरजोंबा एटेक खालामजाबाय दाया सोर जाखो आंहासो औ आं थांदोंमोन बे नोंसौलानि न'आव नाथाय नोंसौलाखौ सोरबा सुथारलांबाय दा बोरैबा बोरैबि दाया आंखौसो साननानै बे सानाबा आंखौनो थार होननानै पुलिसआ आंखौसो हमनानै लांबाय दङमोन आंखौथ' लांखाबायानोमोन आरो अजीब आंखौ कुइसन खालामबाय पुलिसनिथ' दाय गैया र' बिसोरलाय कुइसन खालामखागोनानो नाथायबा बे साना आंखौनो आसि थुयै बुंदों र' आफा नोंसालाया बहा बे सनानि फिसालाजों गावनि फिसालाजों दंहैयोना आंखौथ' नायनो थाङाखै बेसेबां बेफोरबायदि जादों बिहामजो नाथाय साना जोंनो मानो खेबसेबो जेबो बुंदिया आरे जोंथ' जेबोखौनो मोनथिया बिहामजो नंमारगौ जों सैथोखौसो बुंमारदों आं जुदि मोनथिनायमोनबा मोनगोनमोन बे गथ'आ र' आंजों आंनि बिहामजोआ एथबां बिदि जादों ओमफ्राय जोंनो मानो जेबो खोन्थाहरदिया मानसियानो फैनानै थांदोंमोन र' सिरि थाबाय थांबाय ब्लडनो जोंहा सानबाय दङ नों न'आवसो बिदिबा नोंखौ पुलिसआ हमना लांदोंमोन बिहामजो हमना लांनोल' मा नोंसालानि थाखायनो आफा नों दिनै एसेबां खैफोदाव दंमोन नाथायबा बे आंखौ सापर्ट खालामलायबाव आफा बेथ' मोजां जादों आंनि लोगोआसो आंखौ दिनै जायखौबा आं सैयामोन बेसो आंखौ दिनै बरननायाव आंखौ हेल्प खालामदों नायगोन दे आंबो आफा नोंनि नोंसालाखौ नायगोन दे बिहामजो बेफोरबायदि दाबुं माबा मोनसे गोरोन्थि बुजिलायदोंदां नोंनि नोंसालायासो आयै आंखौ एसेबाबो फोथायनांगौमोन नाथाय नङा आं बुंना होनि डाइरेक्ट आं नोंनि नोंसौलाखौ माने बे अलंबारखौ जेबो सुथाराखै बुथारनोबो सानाखै साना आंखौ बिराद दाय होबाय दे हा मानो बिदि दाय होनांगौ जाखो दे आंनि बिहामजोखौ नायगोन दे आंबो सानदोंखौ एसेबां गोसा बिदि नोंना हगार आंखौ आयै हगार आंखौ नोंसोर आंखौ बेबायदि हमनानै गिहोनो हाया थिगला मा खालामनाय जादों नोंसोरो बेखौ आंनि फिसाखौ आरो सोर नोंसोरलाय औ आन्टी दानो जोङो नोंसालाखौ खाताम खालामनो हायो मिथिबाय गोदोनाखौ हाज्रिनोसै नामा हाज्रिनो गोदोनाखौ आयै आं थैनो गोसो गैयालै सोर नोंसोरलाय बुंदों दा हगार आंनि फिसालाया आं बुंदों हगार नङाबा गामिनि मानसिखौ होसिख्रावना लिंहरजोबगोन हाय आङो गामिनि मानसिफोरखौ लिंहरनो ना नोंसालानि डेटखौ नायनो लुगैदों नङा जेनेबा सोर नोंसोरो आंनि फिसालाखौ जेबो दाखालाम
आयै बिसोर आंखौ मा खालामनो सानदों बिसोरो? आबा थेख्लाखि नाङा आं दङ ना। दानो आंनि मोनसे इसारायाव नोंसालाया फुरा जिउ गोमागोन। नङा नाथाय नोंसोर मानो बेफोरबायदि खालामदों जोंहाखौलाय? नोंसासो थुनथुलियालाय नोंसासो थुनथुलिखौ लिंहर। आइ थुनथुलिखौ नाथाय बेथ' दा न'आव गैया। नोंसोर मा सानदों बे थुनथुलिया बाहेरायाव ओंखारनो मोननानै मा दुगि जादों? मानसि बुथारनानै बियो बेफोरबायदि बारग'नो हाया। मा? आंनि फिसाजोआ रावखौबो बुथाराखै। अलंबारखौ बेबायदि सुथारनानै थिग खालामाखै। दानो अलंबारखौ जेरै सुथारदों बेबायदि नोंसालाखौबो जों सुथारनो हायो। दानो खाथाम जागोन नोंबो। दा सुथार बेफोरबायदि दा खालाम। आंनि फिसालाखौ जेबो दा खालाम। आंनि फिसालाखौ आरोबा आंनि फिसाजोआबो जेबो दाय मावाखै। नोंबो सोरगो थांनो गथ' हो। नो आंखोल आंखौ दा बुथार। आयै आबाखौ हिगार। नोंसोर मा लुगैदों दायो? जिउनि बदल जिउ। नोंसाजोआबो गवा थुनथुलिया। आं बुंबाय बियो अलंबारखौ जेबो खालामाखै आरो आंनि फिसाजोआ दायनिगिरि नङा। साननानै नाय जेरैबायदि अलंबारखौ बेबायदि साजा होदोंना थुनथुलिया नोंसाजोआ थिग बेबायदिनो नोंसालाखौबो जुदि जोङो नोंसालाखौबो गोदोना हाज्रिद उदैयाव सुग्लिजोब अब्ला आरो थोरफा बुथारोबा बिखौबो नङा आंनि फिसालाखौ जेबो दा खालाम। बुजायना दोन नोंसाजोआ बांद्राय बिरनो नाङा होननानै नङाबा आनजामा जेरैबायदि बे थुनथुलिया खालामदों बेबायदिनो मोनफिनगोन नोंसोरबो। आंनि फिसाजोआ बेफोरबायदि खालामग्रा नङा। चल'रे आयै आबा थेख्ला नों मोजाङै दङ ना आबा जुना? औ आयै ओमफ्राय नोङो? बिसोरो जोंखौ धमकि होलायनो फैलायलायबाय आबा जोंनि न'आव गिलु बालुनो। बेफोर थुनथुलि आइनि थाखायनो जाबाय हा मानो थांदेरनांगौ बिसिनाव। दा नुदों ना मा जादों? आं आब'नो फन हरनि आयै। बहा थांनो बिहाव बिखुनजोनावसो गैया बियो। न'आव मा जादों? मानिया गथ'आ बेबो फाग्लि बायदि। साननि थाखायनो जाजोब्बाय नोंगुमैनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो। जोंहानि न'खरावसो खैफोद लाबोगोन बियो सानसे। लाबोनो मा लाबोखाबायानो आयै आब'खौ बिदि खालामबाय आरो दा नै जोंहानावबो आब'आबो दिना मानो बेबायदि बे सनामोनजों लेनदेन लाखिनो थांनांगौ बिसिनाव? ओहाय आबा थेख्ला ने। आयौ गिलु बालु दाना मा खालामबावनो आबा? आंनि फिसाखौ माबा मोनसे खालामोबा? नों दा गियायै बांद्राय थुदो न' सिङाव। जायख्लंआबा मा खालामदों? आंथ' एसेमेस हरबाबो रिप्लाइखौनो हरा माथो। आं रायलायनो मोजां मोनथारो नाथाय बिबा सेखायो माबा आंजों। हास्थायबा मालाय बहा मोननो दे सनालि। नोंनि खाफालावबा आरो आं बायदिखौबा सोर फसायनोबा? जायख्लंआबो मालाय बायथ' समायना गार्लफ्रेन्ड दं बिहा उरायनाया बेसेबां साइसना बेखायनोथ' मालाय बेखौ नुबानो फिदा जाखायोदां। थेवबोना आङो जायख्लंखौ मानबा मार फसायोलै। जायख्लंआसो आंखौ नायनोनो थांथारा मालाय। हाय सनालि ओंखाम जाखानोसै फैद'। आयै दसे लेखा नायदोंमोनलां र'। माबा लिरबावनांगौ दङ। नांबाय थाथ'ला दे। हा गोजां बोथोराव थाब ओंखाम जाखियाबा गुसु जाजोबो थाबनो। फैदो जाखानोसैहाय। नों दा मानै माथामना लाबोखादोंमोनहाय। गावसोर लोगोजों हमदोंमोननो बोननायमोननो। रानलायनानै लाबोबाय आरो बेखौनो एवबाय आङो बाथोन देबाय एसे। जागोन दे आयै। हादायाबो ना बेदर नङाबाथाय दाना ओंखामखौनो खहाबला जालायबावोसो। बेथ' बे नाथाय ना बेदरखौ मालाय सानफ्रामबो बहाथो मोननोहाय आइ। देनां आंना जावैसोआबो बेफोरबायदि ना बेदरा जाग्राबा मा जानांगौ जाखो दे। बे माबाया नोम्ब' सासे दङमोन ना सेंग्रा मोजांनि फट' देखायदोंहाय आइ नायलाय फसायोदां। आयै आं दानो हाबा जाथ'वालै आरो नोंबो बेफोरबायदि सेंग्रा नायनाय आंनि थाखाय बेफोरखौ दोनथ'ना आंनाथ' फरायनायानो जोबबावाखैना दाबो। नोंनि नोमाया जि सानो मोजांखौसो सानो आइ ओरैनोबाबो महरनि थाखायनो आं बेसेबां गिबाय थायोना जा मोनो सेंग्रा मोजांबानो ब्लद हरगारगोन नोंखौ। आं जायजों बेजोंनो थाङालै आयै आरो माबा महर मोजांबालाय मा जानो दे साख्रि गोनांबाबो मा जानो थेवबोथ' ना आंबो फसायनाय जानांगोन ना। अब्लाबो नोंहा जेबो टेनसन गैयाबाबो आंहा टेनसन दङ। नोंबोथ' रावजोंबो फसायबो जाखालाबा आरो नोंबो गोसथोनबो रोङा रावखौबो। बेबायदि नङा र' आयै आंहाबो सासे फसायनाय दङमोन नाथायबा बियो बिना मोजां मोननाय दंखायोलै। हा नोंखौलाय सोरथो फसायमारनो दे मालाय गोसथोनाय गोनांखायालाय आरोबाव। फसायबाबो खाफालाव मोननो थाङा आइ मोजांखौ हास्थायनानै लाब गैया बेखायनो नोमा जि नायदों बेजोंनो थां। एसेबां सुन्दरिबोथ' नङाना नोङो। माबोरैबा बुंखायोलै आइया। ओहो आं हाबा जाया आं माने जायख्लंखौबोथ' बुंनोबो हाखायाना आरो बुंबाबो लाब गैया मालाय गार्लफ्रेन्ड दंखायो थेवबो गोसोआनो फसायोबा आंना बिखौ।
गोजां बोथोरबाथाय माथो एकदम सिखारनो बानाय मोनथारलै। आदामोनाबो मा दावराव जाबाय थायोथाय मा जायो बिसिनि लाइफआवबो। गरम गरम साहा मोनलोंबाथाय बरिया नांसिगोनलै। आबै साहा जायाखै नामाब्रा साहा लोंसैलै। आबैलै साहाया जायाखै आरो दुङाखै साहा लोंसैलै आरो फुदुङाखैबा आंनो फुदुंहैसै। जाबायहाय र' आबौ हा साहायाबो दुंबाय लोगोसे आरो फिथा गुदुं गुदुं माबादां जानोसै बरियानो। वाव होमबाथ' बरिया साहा लोंनायाव मोजां नांसिगोन दिनै आबै गोजां बोथोराव। औ आबौ सानाबो थाबोला माथो दाबो फैदिया बेलाय। आदा साना ओजों हस्पिटालावसो दंहैयोनोबा। जानो माथो मैया थुनथुलि आबैया माबा माबिसो बुंना थांदोंनोहाय। बे आबौआनोथ' मा माथा फाग्ला जानायनि बेयाव थांनांगौ जाखो हस्पिटालावलाय जाम्बा जाम्बानो। औलै आबै ने मानोबा थांदेरबाय थायोबा अलंबारा माबा मोनसे जादों दा बिस्रासो बाजैजों एना एनि जालायलायबायना। बे सना महा फाफिखौबाथाय आं बाथारबाय बिनि खोथा बाथ्रा खोनाबानो रागासो जोंजोबनाय मोनोहां। आबौआलाय मानि इसिबां अननाय फैखो बेहालाय हा मानो थांनांगौ बियो। मिथिला दे आबै थ' जोंहा साहा लोंसै मा जायो जाबाय थाथोंलै। औहाय बाराखौबा आंबो रागासो जोंनो ओंखारो। खुसिनि संसारखौनो दि माला जाफिननाय जागोन बिसोरो। मोनसे जानायानो जोबाने आबौ। फैदोहाय साहाखौनो स्राय लोंहैनोसै। औलै आबै थ' दा फिथायासो गुसु जालायलायगोन बियो। नै बोराय जायाखै नोंना मोखां सुनाया साहाया नै दुंबाय फैद'। आबौआ मोखां सुखांनानैबो देलायलायबावोसो नामा ने आबै दाना। नोम्बौखौलाय मा बुंबावनो माबा बोरायहोलां सेंग्रा गोरलै जाहोलांसो जालायलांबाय। ओइ आबै नोंबो मालाय एक्ट्रिसनिफ्राय खम नामा हो। आयु गथ'आ जाखागोन माबा नोम्बैया एक्ट्रिसबाव अबाव बुरैनानै एक्ट्रिस जाबाय थायो मानसिया। आबौ सानाबो फैथों र' बिबैजों मोनसिगोनसो बेबो रायजाखासिगोनसो मानिबा बेहा बेयाव थांदेरनांगौ। हा गावबागाव मोजां संसार जालांबानो जासै माबा माबि जालाबाय थायो। मैयानि हरा जेन थेनसो उन्दुनो हाबायलै उन्दुनोनो ओंखारथाराखैरा। फारसेथिंजाय थुनथुलिखौसो सानफ्रांलाबाय थादों आङो मादि जाखो नंनानै। माब्लाबा समावना समाबो दि ओरैबायदि जेखौ साना जेखौ जागोन बायदिबो मोना बेसो जाना होयो दा। जारलासोलै थुनथुलि मोनसे समावदि नोङो सानजों बेसेबा खुसि दं होनदोंमोन ना दा नुदोंना साना माबायदि खालामदों नोंखौ। थेवबो माथो बुंनो हाबावनो ना मालायनि गोसोखौलाय बयनाबो गावबागाव गोसो दंना। दिनैथ' आंना इन्टारभिउ दंलै दसे थानानै ओंखारनांसिगोनलै जानाय नंला। एसे साख्रिफोरखौबो ट्राइ मारिनांसिगोनरा न'आवलाय बेसेथो ओरैनो थाबाय थानो। आंनि खामानियाबो जाय खामानिखौ आं मावनो गोसोआनो गैला थेवबो बेखायनो जबफोर मोनोब्लाना फुरा हिट जागौमोन आरो आंना। देनांफोर सोरबा मोनफ्राङोबा आंनि फसायनाय बा आंनि जिउआव सोरबा लोगोरि फैफ्रांबा आंखौ बांसिन फसायसिनगोन ना। जाय खामानियाव आं दङ बेहायथ' खालि खोमसिल'सो। जबफोर मोनफ्रांबा बेखायनो टेनसन गैलामोन आरोना। नायनोसै ओमफ्राय मा जायो खाफालावसोबा मा लिरनाय दङ माब्लाबा समाव ना गोरानाबो बिदै दैलायनो नायनोसैब्रा आंबो। आरे मेहेर माला फैया नोंलाय? आबौ सान आदा सान नों दासो सफैबाय आरो। औ हस्पिटालाव दंमोनलै आङो अलंबारा दाबोनो बिराद सिरियास जानानै दङना बाजैया आदा। ए बेखौसो सानबाय नोङो अलंबारखौसो सानबाय आरो बे आबैयालाय आबै थुनथुलिया बेखौ मानो सानदिया आबौ मा जालुबाय थायो नोंसोरलाय। थां गोख्रै आबै थुनथुलिया मोजां लाना फैफिन थां। थुनथुलिया थानायावसो दंहैयो आबै। मानसि बुथारग्रासो बियो मानसि बुथारदों बियो अलंबारखौ सुथारदों। मा हाबाब मा होननाय जाखो बेलाय। थो दादा बिदि बुङो नामा बाजैखौ बाजैया बिदि जानोनो हायालै ओमफ्राय माथो मैया मोनायावसो फैदोंनो जोंनाव बेहाय ओमफ्राय मा बुंलांखोबा आफाजों आइजों रायलायलांदों खोमालै। मा थुनथुलिया बेयाव फैदों होमबा बेखौ हगारबाय। आबै गावनि दायखौ सिमानखौनो जाबावा बियो मिथिगौना आंनो मेगनजों नुथारदों एसेबां बिदि गथ'खौ खालामनांलायगौना बेबो गथ' मानसिखौ बिदि खालामथारबाय बियो दा गावनि जिउजों जुजिगासिनो गथ'आ। है आबौ फाग्ला जाबाय नामा नोंलाय हा गावनि बिसिखौ फोथायनो नागारि माबा बे गुबुन बायदिसिना बिसोरजोंलाय नोंहा मा लेनदेनसै बिसोरजों मा लेनदेन। मानसिनि जिउ लानो नागिरनाया गोरलै नङालै आबै बिराद गिदिर क्राइमसो बियो। बेफोरबायदि मानसिजों आं रायलायनो बायो। नै आबौ सान आयै हामा बुंनाय जाखोसै बेलाय नोंहा बे गथ'जों मानो बिदि लेनदेनहाय बाथो आबौ साना बेफोरखौ बाथो। आदालै बाजैजों मोजां रायलायदो माथो बाजैजों रागा जोंलायनांगौ जाखो दे। औ हामानो बेफोरबायदि नोंसोरलाय मोजाङै मिलायनानै थाफिनबानो जासै माखौ रागा जोंलायबाय थायो हौवा रागा जोंलाय हिनजाव रागा जोंलाय। जानोबा आबै आरोबा आदाया
बाजै थुनदुलाया जुदि बिदि खालाममारदोंबा ओमफ्राय खालामगोनबो मानो दे मोनथिगौ एसे रागा जोंलायो थेवबो थै आबौ मेहेर आं फोथायाहाय आबै थुनथुलियासो बिदि खालामगोन लाफासो एसे खानांगौ दंमोन आंहानि बावलायलांबायसो फैदो आबौ साहायासो दा गुसु जालायलांगोन आयै ओइ आयै बे आंनि गस्ला गुफुरखौ नुदों नामालै नों दोनसनबायदों नामाब्रा आयै नागिरबाबो मोनासै माथो आङो मा जाखो आफा सना मा जाखो आं होनदों आंनि गस्ला गुफुरालै नागिरबाबो मोनासै आं आलनायावबो गैया गस्लाफोरखौ खुनानै ओरै ज्राब जेराव मेराव दोनलाबायगोन आरो मानसिया ब्लद ब्लद बहाबा थांगोन दहाय सुनानै बैयाव फोरानहैबाय आङो उसुंथिं मा बिदिबा सुनानैसो फोरानबाय नोङो आंहा दा माखौ गानलांबावनांगौ दे माथो थांनो ओंखारलायखो आरो मायाव थांबाय थादों नों दासान्दि दसेखौनो न'आव थाया आं मैया खिन्थानायालाय आयै ओइ जबनि इन्टारभिउनि थाखायसो थांनो नागिरदोंमोन आङो ए मानोथो मैया खिन्थायाखै आबा बावगारदोंलै आयै मैया फैनायाबो एसे लेट जाबायना सासे लोगोआ जा प्रब्लेमाव दंमोन ना बेखायनो उफाय गैयाना थांनांबाय आङो ए दे थां आबा बेफोरबायदि मोजां खामानियाव थांनोसो नांगौ गुबुन दस्रा गस्लाखौ गानलांगोन आरो नोंनालाय गस्लायानो दङना मेरला दे बबेबा मोजां गस्लाखौ गानलाङाबा बेखौथ' सुबायना आङो दायोसो रानगोन बियो सान्दुङाबो माथो नांफा दिनै ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो ओंखारलायखो आङो नोमायंनि बे न'आव थांनि बाबु उन्दैनि ओंखाम दौनाय ना दिनै आबा नोंखौबो लिंहरदोंमोन दा आरो नोंहा इन्टारभिउआव थांनांगौबा बावदोंलै आङो दायो बेलासिफ्राव थांसैलै आयै ए होमबालाय आबा ओमफ्राय सोर लोगोआलाय माथो जादों जानो माने एसे बेलेग केस जादोंलै आयै ओमफ्राय बेहायनो सासे उकिलखौ लांनो गोनां जादोंमोन ना लांबाय आङो हाबा बेफोरावलाय नों मानो हाबदेरनांगौ गेजेरावलाय आफा सना मानोब्रा आयै मा जानोखाय लोगोआ प्रब्लेमाव दं नालाय बेखायनो थांबाय आङो बाबु मालाय बे कर्टआव आरो बे पुलिसनि साख्खर थाना बेफोरावलाय मानो थांदावनांगौ गोदो खनसे नों हमजानायनिफ्रायनो बोरैबा मोनखाङो आङो नाङा हाबदेरनाङा मालायनि बिदियाव आबा बेलेगाव हाबबाबो जेबो नङालै आयै मा जानोखाय थेवब्लाबो ओमफ्राय नै आबा सना आं मा बुंनो सानदोंमोन बे नों थांबाय थाग्रा सिख्लाया आबा जायखौ नों खनसे मदद खालामदों बेखौनो देन जोंनाव आलासि जानो लाबो मालाबा हाब आयै बेखौलाय जोंनाव मानो आलासि जानो लाबोलाबायो नोंलाय अखाफोर ना मा होनो लाबो माथो जानो आलासि जानो माब्लाबा लाबो आंहालै आयै मानोलाय दानो आलासि लाबोलाबायनो बेखौलाय माब्लाबा फैबा फैबाय आरोलै दानो नांथ'वा दे जाम्बा जेबो नङा लाबोनायालाय माथो जानो दे लोगो हिसाबै लाबोगोन आरो बाबोलै आयै एसे उनफोराव लाबोगोन दे जायखिजाया माब्लाबा सम मोजां दिरुननानै लाबो आबा आरो नोंनि एगजाम दं होननाया बेस्ट अफ लाक आबा सना आंनि थेंक इउ आयै आं ओंखारहैनोसै दे एसे माबा माबि आंहाबो देलायनांगौ दंलै दे होमबालाय आं दा थांना फैगोन दे आरो साबिखौ नों सफैग्रोयोबा बैयाव माबानानै दोनगोन आं दोनबाय थाग्रायाव मिथिबाय बस्था सिङाव औ दे आयै आयौ नों मानो बुजिया आबा आंनोबो बिहामजोनि गोनांथि जाबायना हाबेसेथो नोंबो बिदि हारसिं थानो हाबा जाबालाय मोजाङानो जासिगौमोन हा सिख्लाखौनो रावखौबो मानो फसाया होनबा आंना फिसालाया दाख्लैबो आब' नायनाय माबा बिनानाव नायनायखौ देखायबायबाय आङो फट'खौ रावखौबो गैया फसायथारानो आंथ' बे अखाफोरखौ एसे नामखौ खोनानायावनो मोजां मोनगारगारदोंहाय दाख्लैनो मानसिखौसो नुवाखै र' एबार आलासि जानो लेंहरबा खेबसे लेंहरना मोजां रायलायबानो बुजि मोनखागोन आं माबायदि फट'खौबो नायनो बिबाय बायबाय आङो गैया नङा दंखायो बेनाव ओमफ्राय देखायथारा गथ'आ माबा मोजां जासिगोन मालाबा आलासि जानो लाबोबा गासिबो गुदि बिजौ सोंखानानै लाखाजोबगोनहां दानि दिनावथ' ओरैनो गावबागाव नायनाय माने गावबागाव फसायनाय थाखाजोबो थेवबो बेना जुदि रावबो गैयाबा आबानो रायथिथारगोनहां अखाफोरखौ नायबाय थानाय आयंमोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ नायनानै बोरै नांदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दै आयंमोन आबैमोन जों थांथ'नोसैलाय जेबो उसुबिदा जायाबा गोदान एपिसडजों फैलायनोसैलाय आरो आयं सनामोन आबै सनामोन